77 Republic Day celebrationआव बयखौबो मोनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे गुरै खुलुमनाय आरो बावहरग्रोबाय। दिनै जोंहा गिबि खेबनि थाखाय दिनैनि बे रिपाब्लिक पेरेडआव 77 रिपाब्लिक डेआव जोंनि बेसिकेलि दिल्लीनिनो फरायसाफोर बर' सिख्ला फरायसाफोरा दिल्ली इउनिभार्सिटि जेएनइउ आरो आइआइटिनि आरो माखासे सुपार फिफ्टिनि जाय सिख्लाफोर बिसोरो एबारनि जा रिपाब्लिक डेनि पेरेडआव बाहागो लादों बिथांमोना गुबैयै बर' फक डेन्सखौ पारफर्म खालामदों बन्दे मातरम मोनसे गुबैयै टटेल जोंहा 2500 आर्टिस्टफोर दंमोन बेबायदि गेजेराव जोङो 24 आर्टिस्टआ जोंनियाव बर' फक डेन्स मोसादों। दा बेनि थाखाय आङो संगीत नाटक एकाडेमि आन्डार द मिनिस्ट्रि अफ कालचार बेखौ आं साबायखर होनो सानो। बिथांमोना जोंनि दिल्लीनि जा लाइमोन बर' सिख्लाफोरखौ बिदि स्कप होदों फरायनायजों लोगोसे मोनसे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस बेयाव इनभल्भ जानो थाखाय स्कप होदों। बेखौ जोङो फरायसाफोरनि जानानै आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनि स्पेसियेलि जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो बिराद गोजोननाय जासिनांगोन आरो जों थेंकफुल मानोना बिथांमोनहा जोंनो थोजासे फाइनान्सियेल सापर्टखौ होदों। बिथांमोननि प्रेक्टिसाव बिथांमोननि जानायनिफ्राय लानानै ट्रेभेलिं एलाउन्सेस गासैबो बुस्थुफोरखौ बिथांमोनहा जोङो साननि बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनो हेल्प खालामो। बेनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टखौ खनसेबाव गोसो गोरबोनिफ्राय फरायसाफोरनि खनसे आङो साबायखर होयो। दा बे खेबाव 77 रिपाब्लिक डे जा सेलिब्रेसन बेयाव आङो स्पेसियेलि आङो बे दायित्वखौ मोननानै आं बिराद मोजां मोनदों। बिथांमोना संगीत नाटक एकाडेमिया आंनो बे रेसपन्सिबिलिटिखौ होनो थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावगोन। जेरै बिथांमोना आंनि रिडिं केपासिटिखौ सिनायनानै बिथांमोना आंनो मोनसे रेसपन्सिबिलिटि होदों आरो बर' फक डेन्सनि मोनसे जोंहा दिन्थिफुंनो हादों साक्सेसफुलि बेखौनो आं खनसे साबायखर बावगोन। आरो बिथांमोना जोंनि आर्टिस्टफोरा गोबां डे एन्ड नाइट 15 दिननिफ्राय डे एन्ड नाइट प्रेक्टिस खालामदों। बिथांमोना बिराद खस्थ' खालामदों आरो दिनैहाय जोङो बे मोसाहोनायखौ हाबाफारिखौ जों साक्सेसफुल जाफुंनांगौ बेखौनो गोजोन्थों खुलुमबाय।